Hey guys, welcome to back my YouTube channel. दिनैनि मोनसे गोदान भिडियो बयखौबो नायबावहरनाय थाबाय। टुडे बिदिब्ला दिनैनि भिडियोखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो। नैबे जायगायाव बेरायनो फैदों आरोना। बियो मा नाम मोनलाय बे जायगानि नामखौ बावबावबाय। सराइगुरि चपरि होनो आरोना बे जायगानि नामखौ माने पिकनिक जाग्रा प्लेस आरोना बेवहाय ब्रह्मपुत्र मा दै आरोना बियो। ओरैबायदि गुवार खामाने ना ओइयाव नाव दं नुहुराखै जों ओइयाव ओमफ्राय दा जों ओइयाव थांनो नागिरदों आरोना बैसिम बैयाव नाव थानायाव थांनि आरो दासो सफैखादों माबा मा होनोमोनलाय गोजानथार आरोना शिवसागर टाउननिफ्राय खमसे खम बियो 20 किल'मिटार जों फैबाय आरो बिराद सिंखैसो दं आरो फैबाय जोङो फैनायखौ भिडिअ लाबाय थायासै डाइरेक्ट सफैनानै दा लाबाय आरो दा थांनोसै सिङाव इमानखिनि मानसि फैयाखै आरोना बैनि बेयावल' फैदों बैनि बिसोरहा फैदों आरो ओमफ्राय जों दा ओरै थांनोसै थांना नायनि बालाबारियाव पूरा नै बाला गोजा ओरैबायदि गुवारखा आरोना जायगाया नै बिराद गुवार पूरा बाला गोजा आरो इयाव सेन्देला गोदोगोनसो नामासै आयु सेन्देलानो गोदोजोब्बायसो बालाया गोथौ थांथारदों नै जि गोथौ हाबखायो पूरा बाला गोजा आरोना नै सेन्देलानो हाबजोबो थांना दा मोसौआ जाबा जायानो बाजि गोजा नै जि गोथौ हाबखायो बालाया सेन्देल खुनासो थाबायनोसो लुगैबाय आङो मोजांखा आरोना जायगाया ओरैबायदि मोजां माने ना बालाया रग' नङा ना बालाया रग' नङा आरो बोरैबा मिहिथार मानसि दं खोमा ना बैयाव नावआव मानसि गैया आरो Coba baik lah. Kapan sih? बैखौ नाव सानदोंमोन आं नै बैखौ खिन्थु नाव नंगौना नङाथाय मिथिया र' मानसि बायदिबो नुहुरदोंमोन आङो नै सोरबा लोंनानै गारना गालांबाय बुम गुवार खालाय आयौ रिवनो ओइ नै बैखौ मानसि बायदि नुलाय ना नै हाबो थांनो हानाय नङा इयाव हाब्रुसो इयाव हाबजोबो इयाव हाबो हाया ओइ गोदोबाथाय सेसलै नै गोथौ थांथारो नै ओइ थांनाङा ओरैनो न'आव थास्लायस्लाय बेरायनो फैबाय आरो जोङो जेबो गैया अकल बिदिल' दै आरो बे आरो मिस्टारनाबो डिउटि गैयामोन नालाय बेखायनो बेरायनो फैबाय जों सान्दुङा नांसोदों न'आव मा खालामबाय थानो होननानै हाबसोनो बाबाय थानानै फैबाय आरो बेरायनो बिराद मोजां आरोना जायगायालाय खोमसि
दुङासै सान्दुंबो जे बे सान्दुङा माबा हाबगोन ना होमबाथाय गोजांखासिगोन खोमा आंथ' इमान गोजान फैदों आंथ' स्वेटारबो लाबावाखै गोजां जानासो थांनांगोन आङो नै साफा सानै मानसि फैबाय आरोना दा गथ' सेंग्राफोर बांसिन फैदों नै गोजौआव थाबाय बेरायबाय मस्ति खालामबाय दायो थांफिननोसै जोंहा बेरायबाय मस्ति खालामबाय ओइ दै जिङावसो थाङासै बैखिनिनिफ्राय ओरै थांगोन र' ओरैजाय दैयाव मानसिफोर फैबायबो जे ओंखायनो माने बिराद मोजां आरोना जायगायालाय अयथासार मोजां थ' ना हमनायाव थांनि होमबा ओइयाव ना हमदों आरोना नाया मानो हाद्रिया आयु ब्र' ब्र' हाबखायो थेफा थेफा गथ'थार दा माने फैथ'वाखै आरोना मानसिफोर पिकनिक जानो थाखाय टाइमबो जाथ'खायाखै नालाय बेखायनो थांबाय थानोसै दा जेबो बिदि माबा गैया आरो अकल लांदां लांदां इमान गोजान फैनानै जेबोआनो गैया अकल लांदां जायगासो नायनो फैदों आं फैफेरखायाखैमोन आरोना बेनोसो फार्स्ट टाइम फैखादों आं इमान मोजां मिन्थियामोन आरो एसे मोजां होननानै लेंना फैनायखौसो आं फैदों नङाबा आं फैयामोन नायफैबायथ' लांदां जेबो गैया एबारनिफ्राय फैला आङो मिन्थिखाबाय आं बिराद मैगं खेथि खालामो आरोना नै ओरैजाय ओमफ्राय अयथासार मैगं खेथि खालामखायो माने बे जायगायाव नया हमने आरोना अजान पीर दरगाह गेटा बन्दसो आरोना एखे थाङो हाबनानै बेरायनायनोसैखौ शिवसागराव पुरा आहम राजा आहम माबायानो सेस बानायलांजोबनाय गोजा आरोना गासिबो फैनो बेयो मस्जिदसो नामा ना मस्जिदसो इयो होमबालाय माथो इला मस्जिदनि माबा दंना गोजौआव अखाफोर आरो हाथरखि मस्जिदानो आरोना आहमा बानायना होनायनो आरो बेनि हिस्ट'रिखौ बहाय मिन्थिनो बावनो आंलाय गाखोनो मोनगोन ना मोना इयाव हिन्दु मुस्लिम गासिबो फैनो हायोनो आरोना इयाव जेबो नङा नै धुप सुप सावनाय दं सोरबा खुलुमफैयो खोमा सिङावथ' हाबनो मोनला सिंखौ एसे देखायहरनि आंनि 10 थाखाखौ बिबायहाय माबा नायलाय जेबो गैया माथो सिङाव मा नायनो जेबोआनो गैया हा साबायनोसै नुदों आरो नायखांबाय हाबखांबाय दा आवगायलांनोसैलाय न' फारसे बारा थाबाय थाबाथाय आख' मोनाबाथाय दिगदार जागोन आं स्वेटार लाबोआखै ओंखायनो माने थाब थांनोसैलाय खालि बे जायगायाव पुरा मैगं खेथि खालामथारो आरोना बैफोर मा माथाय बेफोरखौ मिन्थियाखै आङो बैफोर मा ओयाव मन्दिर दंबाय खोमा नै
अबे खना खनला जायगा दङ आं गिदिं फेराखैनो दे बे गेटआव लालाय आंखौ खेबसे बे गेटआव एसे साफाय जाना फट' नै माबानि दलं लहानि नै दैया नै बे गोदान बानायबाय दं नै कालबार पुरा दै जायो खोमा ना याव दैज्लाङाव पुरा लोमजोबखायो खोमा बिराद ना थायोनो आरो ना याव बैनो पुरा इखे मैगं बागान गोजा नै इखे खालि मैगं बिराद मैगं खेथि खालामो आरो ना बेखै गामिसो आरो ना बिराद बिथोर आरो गामियानो बिराद बिथोरखा बोरमाया ये मिसिं जायगा आरो ना बैसांफोर थायो आरो नै दिसांमुग आरो ना बे गामिनि नामा दिसांमुगाव बांसिनानो बैसांफोर थायो आरो मेरिफोर पुरा गुवारखा जायगाफ्रा बिराद मोजां आरो ना ओरैबायदि गुवार प्लेन गोजा जायगाफ्रा लामाया गाज्रिथार नै बिराद गाज्रि लामाया बैसांफोर थाबाथाय आरो बैसां न' बांसिन थाखायो आरो इसोरनि जायगायाव दैबो लोमो जे बेवहाय ओंखायनो बेलासि जाबायानो गामिफोरा गोजांहांबायानो गोजांहांबाय आरो स्वेटारबो लाफाखायाखै माला सहैगोनथाय लामायानो गाज्रिथार सिं सिङाव जि दानायखौ नुखागोन आरो ना ओरैनो दाखांनायनि उनाव बिराद जि दायो इसोरो न'नि सिङाव जि मोजां खालामनानै जि दायो बयनिबो न'आव फ्रायानो जि दानाय नुबोजोब्बाय आङो गाहायाव बिरादानो जि दादों बेनो बिराद जि दाखादोंलै फ्रायानो जि मासे दायो इसोरो जिखौ देलाय इसोर बुथे मोनसेबो न' मोननै मोनथाम न'खौल' नों दानाय नुवाखै आङो फ्राय जि गोजा माने ना बिसिनि सां सिङाव नाया माने पुरा जि जियानो गोजा दै लोमजोबगोन नै खाथिथारजों थांनाया जि गिदिंगा थांबाय बेखौनो जोङो दिसांमुग जि दाबाय दं बैलाय फाइनेलि नै दा जों न'आव सफैबाय जायगाखौथ' नायनानै बिराद मोजां मोनदोंमोन आरो ओमफ्रायो नै दहायो मेथाइ जानो होनना बायनानै लांदोंमोन आरो खाथिनि दखानावनो इमानबो जेबो
बिदि गैयामोन आरो दखाना फिसासोमोन जानाय जायासै होजोंहाय मेथाइफोरखौ लाबोनानै लाबोफिनजोब्बायसो बेखौनो दा जों जानोसै साजों खोन्थानि मेथाइखौ नै जेबो गैया नैबे चिप्समोन आरो ओमफ्राय नै केक ओमफ्राय नैयाव दंमोन आरो नै सिंग्रा आरो सिंग्रामोन गुसुसो जाबाय नामाथाय बेखिनिखौ दा जानोसै जोंहा जोंहाय जानो होननानै जि मोजां लांलायदोंमोन जानाय जायासै न'आवसो फैफिनबाय पुरा हाद्रि जाबोजोब्बाय मानसियानो आङो फ्रेशबो जायाखै अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होदो बयबो बाय बाय गाइस